जायो मोजां मोननायनि एसे एसे होयो ভাল दालि नाहरलाय एसे दालि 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 नामा नामानो दालि बेना अमा बेना दालि बेना अमा खुलुमबाय जाय जाय बिथांमोनहा आंनि भिडिअखौ नायै जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामबाय। ओमफ्रायहाय दिनैनि भिडिअआ जाहैबाय जोंनि लोगोनि न' गोदान लानाय आरो बेवहायनो पार्टि जानो थांगासिनो दं। ओमफ्राय माखासे लोगोफ्रा थांग्रोबाय दहायनो आंना ओमफ्राय एसे खामानि दंमोन नालाय आं दासो हारसिं फैगासिनो दं आरो ओमफ्राय जोंहानि राजामोनहाबो थांग्रोखाबाय आरो बिदिब्ला आं भिडिअखौ नायलांबाय थादो। न' गोदानखौ गाग्लिलां बेदरनाया बाद हो जुमाय लोंबाय था मामबो दायनानै थांदों ओमफ्राय साबिस दंबावो मिस्टि गैला न' मालिका बिलाय नांगौना नोङो दंबावोमोन नामा बेलेग मोनसे दंबावो बे मोनसेखौ रानजोबखांबाय रानजोबखांबाय दङ दे रानजोबजोब थोनायखौ जायनो थोनाय होग्रो बियाबा दखानाव दंना मिस्टि रानग्राया नै मिस्टि रानगासिनो दं बियो थांगोन ना जाजोबग्रोनांगोन बेखौ लांगोन दे रानखाजोबलायबाय जाबोजोब्बाय बिदा हरदो थालिरखौ बाव गैलानो लां खामलाया बेयाव थालिर होदो बेयाव थालिर होदो जायाबा लाबोफिनगोन ना बेयाव हो जाफानानै होदो बाव मोनसे लांदो रानदो जाबाय दे ओइले मोनसे दे नों खनसे लाखादो बेनो मोनसे लां आंलाय माबाखौ लाबोफिनसै नाङा गालांखादो गालांखानोसै नोंना माबायानो जाबाय दोखोन एसेसो ना थालिरा दं मान गावदां जोंनि मादैयाबो बाजैयाबो खोमसि नुहुरला नोंखौ नुहुरला नै बिस्रानि न' गोदान नै गथ'फोरा जागासिनो दं प्रसाद न' मालिका नै देलाय न' मालिका आं जाया बिराद मेकआप खालामो नंखाय बिदिबा सुन्दर नुयो आंनिफ्राय साबसिन नुयो होनदों ओंखायनो आंनिफ्राय साबसिन नुयो नोंना आइ बिनो अरनायखौ देखाय बिनो अरनाय आंनि खालानिखौ देखाय देनाय अरनाय बोरैबा जादोंमोन अरो बाव अरग्रो जागोन ना दे अरना देखायलाय खेबसे आङो सामब्राम गुफुरखौ गोथां जानो हाया नंखायनो नङाबा अरनानै देखायगौमोन आं गाज्रि दामोन दे ओमफ्रायहाय नै जा बानलु बाथोन देदों जि गोथाव बे आब'आ देदों नै बानलु बाथोनखौ आबो बेनि बे आसाना ओंख्रि नांगोन नामा हाय राइट साइड ना हाय दालि नाहरलाय एसे दालि दालि नामा नामानो दालि बेना अमा बेना दालि बेना अमा दालि अमा नांजारां दालि
जादों नानि नों मा जादों खोन्थालाय मा बुस्थु बे नों जानाया हा द' ओमफ्राय बेयाव मा दं दालि गिदिर नों लाब्रा जाया बेयो ओंखाम सबिता जालानो हनै नोंसा जा मा जालानो बेना बानलु संख्रि दै बेना बानलु संख्रि नाङा नै मोजाङै नाय नै ओरैनोसो हमथ'दों बियो होबाय आं बेनो दनितानिसो ओंखामानो ओंखाम मोनगासिनो दङ खारलांबायसो मालिकानो खारलांबायसो बेदरखौ रानगासिनो दं सोरजोंबा रायजानो गिहां सोरजोंबा माबा होनजाहांनो रानलागासिनो दंथारो सोरनावबा दरसे बारा थांबाय नामा नंदों बियो जोंमाया राननो गोरोंथार orange juice yang oma betul. Nung glass ko pa nang maba. Maba mana lemon juice. Tiga betul tu. lemon juice nama Tina, apa ini ya? Maba. Plain water. Room, naba. Oमफ्राय नै बिसिनि न' गोदाननि रुमफोरा आरो बे मोनसे रुम ओमफ्रायहाय बिदा मोनसे रुम ओमफ्राय नैबे मोनसे रुम ओमफ्राय नैबे Nah, tongali pura angkam jakanan jirai deh. Ada kan nama tongali nih kayak? Hah? Video lah nih. tongaliทำไมนั้นทางนั้นนะ